गोथार जिउआव बाख्नाय जाथों आइ मारिमा बाख्नाय जाथों अन्दागाफोर दिनै जोङो गोथार बिजाबनिफ्राय जों सामुएलनि एक सामुएलनिफ्राय जों फरायनो मोनबाय आरो बेजों लोगोसे अन्दागाफोर जोंबो दिनै गोरबोखौ फोरबोनो होनानै जोंनि मैखुनखौ होनानै नाथाय साजांजों नङा जोंनि बिनायफ्रा थौले गोसोजों नङा दान्दिसेनि थाखायल' नङा अन्दागाफोर मैया सासे ब्रादार जन दैमारिया बे सातदिन रिट्रिटनि गेजेरजों मैया सयदिन रिट्रिटआव बियो फुंनिफ्राय लानानै बेनेडिक्सनाव साक्रामेन्टआव गाबै गाबै बिनायाव दिनै बिजों अन्दागाफोर साक्रामेन्टनि खाथियावनो आलफन्सा बिजों नुजाफैनानै बे फोरमायनायखौ मोन्दों बे गाबनानै बिदों नाथाय बे गावजोंदि नुजाफैगोन बेखौ बे सानाखैमोन अन्दागाफोर जोंबो दिनै बेबायदि गावनि गोरबो मैखुनखौ फोरमायनानै जों इसोरजों रायलायोब्ला इसोरा थारै जोंनि बिनायखौ होथारो जों बयबो मिथिगौ अन्दागाफोर मार्था आरो मारियामनि सोमोन्दै जाय मार्थाया जेरै बिमा बिफा गैया मार्था आरो मारियामा बिसोरनाव बिनानाव सानै लोगोसे फंबाय लाजारुस दंमोन बिसोरनि न'खराव जेब्लायबो जिसु ख्रिस्ट'आ जेरुजालेमाव थाङोब्ला बैथानियानिफ्राय जेरुजालेमसिम थांनायाव बिनि न'खराव हाबो जिरायलाङो जालाङो दै लोंलाङो मानि थाखाय जाय मार्थानि बिनानाव मारियामा सासे पापि हिन्जावमोन बियो नाथाय गावनि आगुनि गाज्रि पाप मावनायफोरखौ सोलायनानै बियो गोदानै जिउ दादों आरो बे गोथारै जिउ दादों बे देहा फानानै जाग्रामोन बिनि मैखुनाव 7था मोदाय दंमोन जेब्ला बियो फोरबोखौ मोनो अब्ला बे दिननिफ्राय बिनि 7था मोदाय ओंखारलांदों आरो गोथारै जिउ दादों जोंबो दिनै गासैबो मावबोनाय पापफोरखौ नागारनानै एंगारनानै जिसुनि उन उन फैयोब्ला जिसुखौनो इसोर होननानै जों अरायसम बेखौनो दाव दाव खालामोब्ला नोंनि न'आव जेब्लाबो जिसुआ थागोन नोंनि मैखुनाव जेब्लाबो जिसुआ थागोन जे मावबोबाय मिन्थिनानैबो एबा मिन्थिलाबानो बे गासै माबानाय पापफोरखौ बै मार्थानि बिनानाव मारियाम बादि जोंबो गोसो सोलायनानै जिउ दायोब्ला बे न'खराव जिसुआ थायो बेनि मैखुनाव जिसुआ थायो अरायसम बे न'खराव जिसुआ थायो जेरै पापि हिन्जाव जाय मागदालिनि मारियामनि न'खराव जिसुआ जेब्लाबो बे हाबोमोन बे न'खराव थायोमोन बे न'खराव दै लोंलाङो जालाङोमोन मानो बे न'खरा इसोरनि न'खर जानायखाय इसोरा बे न'खराव थायोमोन बेबायदिनो अन्दागाफोर जाय मार्था आरो मारियामा दिनै जिसुखौ अननायजों नाजावदों नाथाय बे इसिग्राब अनजानाय बे न'खरावनो सानसे समाव बे न'खरावबो मानसि थैदों साननो हागौ खायसे इसिग्राब धोरोमसुला इसिग्राब धोरोमनि खामानि मावो इसिग्राब इसोरखौ अनो अखाबो दानफ्रोमबो 13 थारिखआव फैयो अब्लाबो मानो बिनि न'खराव निदाना जोबा बिनि न'खरावनो मानो मानसि थैखो खायसे बेबायदि सोंलु सोंग्राफोर दं एबा बुंग्राफोरबो थानो हागौ अन्दागाफोर जाय बे न'खराव सानफ्रोमबो हाबो बे न'खराव इसोरा अनो बे जिसुआ बिनि न'खराव मार्था आरो मारियामनि न'खराव इसोरानो दङब्ला मानोथो बिनि फंबाय लाजारुसाल' थैनायखो गोबां मानसिफ्रा साननो हागौ नाथाय अन्दागाफोर जानो हागौ इसोरनि गेदेर महिमा नुजानो थाखाय बबेबा न'खराव निदानाबो फैगोन सोरबा मानसि थैगोन सोरनिबा न'खराव इसोरनि गेदेर माखासे महिमाफ्रा नुजानो थाखायबो सोरनिबा न'खराव निदानाबो नुजाथिनो हागौ जानो हागौ बेमार जानो हागौ मानसि थैनो हागौ नाथाय सोरनिबा इसोरखौ अनग्रा न'खराव मानसि थैनाङा नामा बेमार जानाङा नामा दुखु अनजारा जानाङा नामा जायहा इसोरजों नांथाबाय बिनि न'खरावसो बांसिन जायो मानो बे न'खरखौ बांसिन बोर होनो गावजों लोगोसे गले गले साबसिन थानो थाखाय इसोरा दुखुफोरखौ हरो जायहा सुखआव थायो बे इसोरखौ गाबज्रिनाय नङा जायहा सुखआव थायो बे इसोरजों सोमोन्दो लाखिनाय नङा जायहा अन्दागाफोर जायहा सुखनि गेजेरजों थायोब्ला आं मानो इसोरखौ नांगौ गासैबो दंजोबो जानाय लोंनाय गाननाय जोमनाय थाखा फैसा अब्ला मानो इसोरखौ नांगौ नांगौब्लानो मोनो आखाइ फोलावब्लानो मोनोब्ला आंनो मानो इसोरखौ नांगौ जेब्ला निदान जानाय
दुखुआव फैनाय बे इसोरखौ नागिरगोन इसोरनियाव गाबज्रिगोन डाक्टाराबो जेबो खालामनो हायाखै मुलियाबो जेबो खालामनो हायाखै अब्ला बियो नागिरबाय इसोरखौ बेनिखायनो अन्धागाफोर खायसे खायसेखौ डक्टरजोंबो जाया मुलिजोंबो जायाब्ला इसोरनि खाथियाव फैयोब्ला गावनि खाथियाव फैजानो लुबैनानै गावखौ नागिरजानो लुबैनानैसो खायसेया मुलि जाब्लाबो हामा जेब्ला इसोरनियाव गोसो गाबफिननानै फैयोब्ला जेब्ला बियो न' बिना लायोब्ला जेब्ला बियो इसोरखौ गाबज्रियोब्ला डक्टरजों हामै मुलिजोंबो हामै बे बेरामाबो इसोरनियाव फोथायनानै गाबज्रियोब्ला थाल्ला हामनोबो हागौ अन्धागाफोर नाथाय बे न'खराव मानसि बेराम जानाङा बे न'खराव इसोरखौ गाबज्रियोब्ला मानसि थैनाङा बे बाथ्राया बै इसोरजों सोमोन्दो गैयै सुबुंनि राव अन्धागाफोर गोबां गोथारफोर बे हादोराव थैलांबाय बिसोर इसोरजों सोमोन्दो लाखिनायखायसो बिसोरबो थैलांदों जोंनि गेजेराव गोथार पपफोर थैलांबाय बिसोरबो इसोरजों सम आरो बोथोरा जायोब्ला उन्दैयावबो थैगोन बोरायाव थैगोन बुरियाव थैगोन सिख्लायाव थैगोन जोनोमावबो थैगोन इसोरनि गोसो बादिसो हालेलुया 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 अन्धाग्रा आइ आफा आरो बिदा फंबायफोर बेनिखायनो बे सुबुंनि जिउआव दुखुआरि जेंनाफ्रा बियो जानो हागौ खायसेनि इसोरजों होजानायफोर थानो हागौ दासान इसोर आंखौ मानो सिगां दुखुआव खोख्लैखो दासान आंनि न'खराव मानो मानसि थैखो दासान आं मानो हावरिया जाखो गासैबो नोंनि गोसो बादि फोरबो बेखौ लानानैसो जों इसोरखौ हामबाय होनांगौ दिनै अन्धागाफोर जाय मार्था आरो मारियामनि फंबाय लाजारुसआ गोब्राबथार जब्रा जानानै थैदोंमोन सानब्रैनि उनाव जिसुआ फैदों आगोलावनो खोनागासिनो दं बे बोराबनानै फैयाखिसै नामा ना बे न'खरखौ अनाखिसै नामा मिथिसेयावबो मानो बे न'खराव फैदिया खोनासेयावबो मानो जिसुआ बे न'खराव आगान होफैदिया नाथाय जोङो दानो खोनाब्ला गोजाननिफ्रायबो फैगोन अन्धागाफोर बै समाव जेरै आङो आलफनसेया सिरियास जायोब्ला आंनि रिटिकखौ दोनथ'नानै आङो सराइबेल पारिसआव रिटिक लानायाव सानब्रैनि रिटिकआव साननैल' खालामनानै आं फैदों जिसुआ नाथाय खोनासेयावबो मानो फैयाखै माने गावनि गेदेर महिमाखौ नुजाहोनो थाखायसो बियो सानब्रै उनाव फैबाय सानब्रैनि उनाव फैनायनि उनावहाय मार्था आरो मारियामा बेसेबां गाबदों बे गाबनायाव जिसुआबो गाबफादों आरो बे गाबनायनि गेजेरजों जिसुआ दिनै अन्धागाफोर नायदो बेनि गाबनायखौ नुनानै माखासेफ्रा बुंदों नै बियो बै हाखराव मार्था आरो मारियामजों गाबफानो थांबायसो सानदों बेबायदि अन्धागाफोर जोंबो जुदि गाबै गाबै नों जुदि आर'ज खालामोब्ला सोरगो रायजोआव जिसुआ खोनाहैगोन आरो बेबो गाबफागोन आरो नोंनि गेदेर बोर होगोन आरो बे गाबनायनि गेजेरजों मानोना बियो गावनि गेदेर महिमाखौ नुजाहोनो थाखाय दिनै बियो सानब्रै उनाव फैदों आरो लाजारुसखौ बियो मार्था आरो मारियामा जुदि गाबनानै आर'ज खालामामोनब्ला मार्था आरो मारियामा जुदि बेखौ गाबनानै जिसुखौ नाजावामोनब्ला हयथ' बे गेदेर महिमाया सानब्रैनिफ्राय बेयो लाजारुसआ थांखांफिनाबो जागौमोन गाबै गाबै आर'ज खालामनायाव गाबै गाबै फोरमायनायाव नों जुदि दंनायमोनब्ला आरो बेबायदिनो गाबनायाव दिनै बिसोरनि गाबनाय दुखु जेंना गासैखौबो जिसुआ मिथिगौ आरो गाबनायजों आर'ज खालामनायाव दिनै मार्था आरो मारियामनि बे गाबनाय फोथायनायखौ नुनानै जिसुआ नाथाय अन्धागाफोर बे गाबफादोंल' बे नङा बे गाबफानानैल' एरायलांनो बे नङा बे गेदेर सोमोनांथावखौ मावदों आरो बे सानब्रै हाखरनिफ्राय बेखौ गोदान जिउ होफिनदों अन्धागाफोर बेबायदिनो जोंबो दिनै बै मार्था आरो मारियामफोर बादि गोरबो गावग्लिनानै गोथार गोसोजों जिसुखौ इसोरना फोथायनानै जों बिदिनि जोंनि जिउआव जोंनि नांगौफोरनि थाखाय जों बेनो फोरमायदिनो अब्ला जिसुआ जोंनि सायाव गेदेर अनखानाय होगोन हालेलुया हालेलुया